हेलौ लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। दिनैनि भिडिअआ NSP स्कलारशिपनि सायाव जागोन। दाथ' जोंहा एप्लाइआ जागासिनो नालाय, फ्रेश आरो रिनिउवेल मोन्नैबो जागासिनो नालाय, जाय बिथांमोना दासिमबो खालामाखै खालामना लादो दे। जोंहा लास्ट डेटआ 15 नभेम्बरसिम जाबाय नालाय, रिनिउवेल आरो फ्रेश मोन्नैबो दे। जोंहा दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ बिमानि होनांगौ ना बिफानि होनांगौ ना गावनि होनांगौ, एमाउन्टखौ बेसेबां होनो मोनो, बेसेबां होयोब्ला जोंहा रिजेक्ट जायो, दा माबायदि होनांगौ, आं दिनै बे प्रब्लेमनि थाखाय सल्भ खालामनाय आं भिडिअ लाबोदों दे। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सासे लोगोनिया जोंना इनकाम सार्टिफिकेट होनाया जायाखै दे, बिना रिजेक्ट जादों। मानि थाखाय रिजेक्ट जादों, मानि थाखाय डिफेक्ट फैदों, आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दे। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। नोंथांमोनावबो बेबायदि रिजेक्ट फैयोब्ला नोंथांमोना स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा दे। जोंहा ओरैनो बेखार जागोन। माबायदि खालामनांगौ, बेबायदि प्रब्लेम फैयोब्ला माबायदि सल्भ खालामनांगौ, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट्सखौ मोनबाय थागोन। नोंथांमोना आंनाव NSP स्कलारशिपनि सायाव माबाफोर प्रब्लेम जादोंबा आंनाव सोंनो गोसोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं नोंथांमोना हानायखिनिखौ रिप्लाय खालामगोन। सोरनाबा माबाफोर प्रब्लेम जाना दंबा दे आंनो खोन्थाहरबानो जाबाय। जोंहा दायो दिनैनि मेन टपिकआव फैनोसै दे। जोंहाथ' इनकाम सार्टिफिकेटआ रिमार्क फैदों नालाय, माने रिजेक्ट जादों, डिफेक्ट फैदों दै। जोंहा नैबे मेसेजखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना नै बेबायदि मेसेज फैदों। नोंथांमोना माने भेरिफाइ जाखानायानो बेबायदि फैदों दे। जोंहा भेरिफाइआ इनस्टिटिउट लेभेलाव जाग्रोयो नालाय, हमना ला कलेजफोराव जाबाय आरो ना, कलेजाव इनस्टिटिउट लेभेल नालाय, बे भेरिफाइ जाबाय। बिनि उनावहाय जोंहा मायाव भेरिफाइ खालामो, स्टेट लेभेल दे। स्टेट लेभेलाव भेरिफाइ खालामो, जोंहा बे मा जादों, बेबो रिजेक्ट जादों दे। माने स्टेट लेभेलावहाय जोंहा भेरिफाइआ माने रिजेक्ट जाहैबाय। जोंहा इनस्टिटिउट लेभेलाव कलेजनिफ्राय माने भेरिफाइ खालामनो हरदोंमोन आरो उनावहाय माने सेकेन्ड स्टेपावहाय रिजेक्ट जाहैदों। बेयो मानो रिजेक्ट जाखो, आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ लगइन खालामनानै माबायदि प्रब्लेम जामारदों आं नोंथांमोननो खोन्थाहैनोसै। माबोरै सल्भ खालामनांगौ, नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांनावबो बेबायदि मेसेज फैदोंबा थाबैनो प्रब्लेमखौ सल्भ खालामना लाबानो जाबाय। थाब खालामना लादो नोंथांमोना, लास्ट डेटआथ' जोंहा बारा गोबाव गैला नालाय, बेखायनो थाब खालामना ला। बेबायदि मेसेज फैदोंब्ला मेसेजावबो फैखायो दे, मेसेजाव फैखायो रिजेक्ट जादों ना मादों, डिफेक्ट जादों ना मादों। आरो नोंथांमोना जुदि मेसेज फैयाखैबो जानो हागौ, लगइन खालामना चेक खालामबानो जाबाय। नोंथांमोना लगइन खालामना चेक खालामनानै स्टेटासखौ नायहैनो हागोन आरो ना। नोंथांमोना सोरना इनस्टिटिउट भेरिफाइ जाखो, नोंथांमोना खोन्थाहरदो आंनो कमेन्टआवहाय। जायना भेरिफाइ जाबाय बिथांमोना खोन्थाहरदो, आरो जायाखैबाबो खोन्थाहरदो। सोरनाबा भेरिफाइ जाबाय दे, बांसिनानो जाथ'वाखै। नोंथांना जाबायब्ला आंनो कमेन्टआव खोन्थाहर दे। दायो आं नोंथांमोननो वेबसाइटआव थांनानै लगइन खालामना खोन्थानोसै दे। OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनानै नायबानो जाबाय। नोंथांमोननिखौबो बेबायदि जादोंब्ला आरो ना, हमना ला बेबायदि जायाखैब्लाबो माने चेक खालामनो हागोन आरो स्टेटासखौ नोंथांमोना चेक खालामनानै मा स्टेजाव दङ, भेरिफाइ जादोंना जायाखै नायहैबानो जाबाय दे। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो मबाइलावनो थानाय क्रोम ब्राउजारावहाय फैबाय। बेयाव फैनानै आं सार्च बाराव टाइप खालामसै NSP होननानै। बिदि सार्च खालामनायनि उनावहाय नोंथांमोना फार्स्टआवनो अपसन मोनगोन, नैबेयाव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नैबेयाव थुदो स्टुडेन्टआवहाय। स्टुडेन्टआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो नै, नोंथांमोना नैबेयाव थुना होदो दै। नैबेथ' OTR नाम्बारनि लगइनसो नालाय, नैबेयाव थुदो नोंथांमोना नै एप्लाइ फर स्कलारशिप, बे लगइनावहाय थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामदो। आं दायो OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामनोसै। दायो आं OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होखांबाय दे। नोंथांमोनाबो चेक खालामदोंब्ला माने OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामदो। दायो आं खेबसेखौबो थुखांबाय। दायो आं नैबे लगइनाव थुनोसै। लगइनाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना मा स्टेजाव दं नायदो नै। आंना दायो लगइन जाबाय। लगइन जानायनि उनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना नैफोर नङा दे, जा नैफोरो माने खेबसे माबा मोनसे प्रब्लेम जानायावहाय माने गोदान बानायफिननायसो। नैबे एक्टिभआव थुनांगोन नोंथांमोना, नैबे एक्टिभ नुदोंना स्टेटासआव, एक्टिभआव थुदो। दायो नोंना एक्टिभ जाना दं नालाय स्कलारशिपआ, बियो नैबे प्रसिडआव थुदो। प्रसिडआव थुनायनि उनाव नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ नुजोबसिगोन दे, नायबानो जाबाय। नैबे प्रसिडआव थुदो दे नोंथांमोना, नै प्रसिडआव। आं दायो प्रसिडआव थुनानै होनोसै। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नायदो नै कारेन्ट स्टेटास। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय नै एप्लिकेसन इज मार्क एस डिफेक्टेड बाय स्टेट नडाल अफिसार। स्टेटनि नडाल अफिसारजों बिथाङा माने रिजेक्ट खालामहरजाबाय दे। माने मानि थाखाय रिजेक्ट खालामजाखो दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। माने इनस्टिटिउट लेभेलावहाय भेरिफाइ जाखाबायमोन नालाय बेना, माने स्टेट लेभेलाव सेकेन्ड स्टेपावसो बेना रिजेक्ट जाहैदों दै। फार्स्ट स्टेपाव माने कलेजनिफ्रायहाय भेरिफाइ खालामहरखाबाय। दानिया गाहायाव नायलांबावदो नै, नोंथांमोना नैबे मोनसेयाव थुबानो जाबाय नै माइलस्टन्स, बेयाव थुदो दै। माइलस्टन्सआवहाय थुबानो मानि थाखाय रिजेक्ट जादों, मानि थाखाय डिफेक्ट फैदों नोंथांमोना नुगोन। दानिया बेयाव नायदो नै मा ओंखारखो नैयावहाय भेरिफाइ बाय, सोर भेरिफाइ खालामखो, माबेनिफ्राय भेरिफाइ खालामदों, ओमफ्राय भेरिफिकेसन डेट माला भेरिफाइ खालामनाय, रिमार्क आरो एक्सन टेकेन नोंथांमोना बेयाव नुजोब्बाय ना। दायो नै बेवहाय नायदो जोंहा जनता कलेज भेरिफाइ माला खालामदोंमोन, नै भेरिफिकेसन डेटआ बेदे माला भेरिफाइ खालामनाय। इनकाम सार्टिफिकेट रिआपलड मा खालामनो मा थिनदों बेवहाय, दा इनकाम सार्टिफिकेटखौ माने रिआपलड खालामनो खोन्थादों दै। जोंहा डिफेक्ट फैदों नालाय
माने स्कलारशिपखौथ' बयबो मोनो ना माने डिफेक्ट जाबाबो माने बानायफिननांगौ आरो दै लास्ट डेटनि सिगां बानायथारनांगौ खिन्थु नोंथांमोनाव बेबायदि मेसेज फैदोंबा थाबैनो बानायना लादोसो माने रावखौबो नेबाय थानांला थाबैनो बानायना लादो नैबे मोनसेयाव नायदो जनता कलेज NA नै हेमेन कालिता बेयो माने स्टेट लेभेलनि नालाय स्टेट लेभेलनि बिथाङा नडाल अफिसार नालाय बिथाङा रिजेक्ट हरदों मानि थाखाय रिजेक्ट हरखो आपल'ड इनकाम सार्टिफिकेट अफ योर गार्डेन इनकाम सार्टिफिकेटखौ गावनि बिफानि होनांगोन आरो गार्जेन माने बिमा बिफानि दै हमना ला बिफा गैलाबा बिमानि बेबायदि आरो दै माने बिफा दंबा बिफानिखौनो होबानो जाबाय दाथ' जोंहा बिफाफ्रासो खामायो नालाय बांसिन बेखायनो बिफाफोरखौ होनांगौ दै नैबे लोगोआ जोंहा गावनि इनकाम सार्टिफिकेटसो होदोंमोन दै माने जोंहाथ' दायो फरायबोगासिनो दं नालाय फरायग्राफ्राथ' माने दा स्टुडेन्ट नालाय जोङो स्टुडेन्टखाय जोङो जेबो इनकाम खालामा बेखायनो माने बिफा आरो बिमानि इनकाम सार्टिफिकेट गार्जेननिसो होनांगोन दै गावनि इनकाम सार्टिफिकेट होबा रिजेक्ट जागोन जाय बिथांमोना गावनि इनकाम सार्टिफिकेट माने होदों गावनि नामाव स्टुडेन्टआ बिथांमोना आंनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय बेबायदि होयोब्ला रिजेक्ट जागोन दै थाबैनो बानायना ला इनकाम सार्टिफिकेटखौ माने गावनि होनाङा दै बिमा बिफा नङाबा जिखुनु जाया गार्जेननि होबानो जाबाय दै बिमा बिफानि होबानो जाबाय दै गार्जेननि होनांगौ माने जोंहा गार्जेननि होबानो जाबाय दायो बेखौ जोंहा माबोरै सल्भ खालामो नोंथांमोना लाइभ प्रुफ नायलांबाय थादो आं आंनि बे भिडिअआवनो रि-आपल'ड खालामनानै नोंथांमोननो खोन्थानोसै दै बेबायदि स्टेजखौ नायहैबानो जाबाय नोंथांमोना लगइन खालामनानै रिजेक्ट जादों ना मादों रिजेक्ट जायोबाथाय नोंथांमोना स्कलारशिपखौ मोननाय नङा दै दायो आं नोंथांमोननो इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामना खोन्थाफिननोसै दै नोंथांमोना नायदो नै नोंथांमोना नैबे एप्लिकेसनाव थुदो एप्लिकेसनाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै बेबायदि स्टेटासखौ एक्टिभखौ नागिरदो दै नैबे उइथड्रआल नङा दे उइथड्रआल नङा माने नैबे एक्टिभआव थुदो एक्टिभनि ओरै सिदा प्रसिडआव थुदो आं प्रसिडआव थुनानै होबाय प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नै आगसिथिंजाय लेफ्ट साइडआवहाय नुदोंना खनायाव नायदों स्टेटास नुदोंना फिल एप्लिकेसनावहाय थुदो नोंथांमोना नै फिल एन एप्लिकेसनावहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना बेबायदि ओंखारगोन दे नोंथांमोननि गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारगोन नोंथांनि नाम डेट अफ बार्थ फादार नेम मादार नेम नोंथांमोना मा फिलआप खालामदोंमोन कमिउनिटि ST हिन्दु इनकाम सार्टिफिकेटखौ बेसेबां लिरदों नोंथांमोना बेयाव नायदो नै 90,000 होदों नालाय माने बिथांना दायो फ्रेससो नालाय 90,000 होदों बिथाङा इनकाम सार्टिफिकेट आपल'ड खालामनायावबो 90,000 होनांगोन दै नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदिनो मा फिलआप खालामदोंमोन गासिबो जादोंना जायाखै बेबायदि नायलांदो गासिबो जाजोब्बायबा जा 7 नेक्स्टआवहाय थुदो बिदि थुनायनि उनावहाय नै अके अपसन ओंखारबाय अकेआव थुदो दायो नोंथांमोना नै बेबायदि डिटेल्सखौ नायलांदो नोंथांमोना गासिबो थिग दंबा नोंथांमोना 7 नेक्स्टआव थुदो गासिबखौबो नायखांनानै गासिबो थिग जाजोब्बायब्ला नोंथांमोना सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुदो दायो आङो सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबाय बिदि थुनायनि उनावहाय जोंहा नै बेबायदि ओंखारगोन कन्टिनिउआव थुदो कन्टिनिउआव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेसखौ होबाय नोंथांमोना मा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदों जोंहा नायनायाव नायबानो जाबाय पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्टस नालाय जोंहा बेखौसो एप्लाइ खालामदों नालाय नोंथांमोना नै 7 नेक्स्टआवहाय थुदो बेनि उनावहाय नेक्स्टआवहाय थुबावदो नेक्स्टआव थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारबाय बेबायदि आपल'ड खालामनायनि स्टेप फैबाय नोंथांमोना मा आपल'ड खालामनांगोन मोननैल' डकुमेन्ट जोंहा आपल'ड खालामनांगोन बेवहाय कास्ट सार्टिफिकेट बिदों सेकेन्डआव जोंहा इनकाम सार्टिफिकेट बिदों बिथांना दायो कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनाङा दे जोंहा रिमार्क स्टेटासआव खोन्थाखादों ना आपल'ड खालामनो खोन्थायाखै दे दायो माने इनकाम सार्टिफिकेटखौसो आपल'ड खालामनो खोन्थादों नोंथांमोना नायबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेटआ बिथांना डिफेक्ट फैदों नालाय ओंखायनो इनकाम सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगौ दायो आं आपल'ड खालामनो खोन्थानोसै नोंथांमोना दायो फाइल साइजखौ नायबानो जाबाय नै डकुमेन्टस will be PDF एबा JPEG PDF JPEG जानांगोन दे फनाव दा 20 KBनिफ्राय 200 KBसिम जानांगोन दे बेनि गेजेराव थानांगोन बेनि बारबाबो जानाय नङा 201 KBबाबो जानाय नङा 200 KB ग्रुप जानांगोन दायो आं आपल'ड खालामसै दे नैयाव जोंहा आपल'ड खालामखानाय खोन्थादों नालाय नैबेखौ नायदो नोंथांमोना नैबे कालारनिखौ माने भिउ एन्ड डाउनलड आपल'ड खालामखानायसोमोन नालाय दायो जोंहा आपल'ड खालामफिनसै नालाय ब्राउजावहाय थुदो नैबे इनकाम सार्टिफिकेटनि माबायाव थुनांगोन दे ब्राउजाव थुनोसै आङो ब्राउजाव थुनानै दायो आं आपल'ड खालामसै आंना PDFआ नैबेनोमोन नालाय दायो बेवहाय थुबाय दे बेयाव थुनायनि उनावहाय आपल'ड जागोन जाया नायदो नै साक्सेस आपल'डेड जाबाय दे दायो जोंहा आपल'डआथ' जाबाय नालाय नोंथांमोना नैयाव चेक खालामदो खेबसे थुनानै आपल'ड खालामनाया जोंहा गुबुनासो हाबदेरदों नामा नोंथांमोना नायदो नै मिस्टेक आपल'ड जादों नामा नायदो नोंथांमोना दायो आंना नै बेखौनो आपल'ड खालामखादोंमोन नालाय नोंथांमोना नायदो नै जोंहा दायो जाबाय नालाय फाइनाल साबमिटआव थुनोसै दै फाइनाल साबमिटआव थुदो नोंथांमोना गासिबो जाजोब्बाय दै फाइनाल साबमिटआव थुदो दायो आङो फाइनाल साबमिटआव थुनोसै गासिबो जोंहा फर्म फिलआप खालामनाया जाजोब्बाय नालाय आपल'डफ्राबो जाजोब्बाय नालाय दायो आङो फाइनाल साबमिटआव थुनोसै फाइनाल साबमिटआव थुनायनि उनावहाय नैबे नैबे एसआवहाय थुना होदो नोंथांमोना एडिट खालामनो गोसो गैया नालाय गासिबो थिग जाजोब्बाय नालाय नै बिथांना नायदो नै इयर एप्लिकेसन साबमिटेड साक्सेसफुलि खोन्थाबाय दै बेबायदि ओंखारबाय आपल'ड जाखांनायनि उनावहाय दायो
अकेआव थुदो अकेआव थुनानै प्रसिडआव थुदो नोंथांमोना दा माने बेखौथ' आपल'ड खालामफिनबाय नालाय इनस्टिटिउट लेभेलावहाय माने सारमोननो हैफिनबानो जाबाय दे भेरिफाइनि थाखाय जोंहा दायो आपल'डबो खालामखांबाय आरो फाइनाल साबमिटबो खालामबाय दायो जोंहा साबमिट जाबाय नालाय जोंहाथ' इनस्टिटिउट लेभेलावहाय भेरिफाइ जाखांनायसो नालाय दायो नायदो नोंथांमोना नै स्टेटासखौ नायफिनदो दायो दहाय माबायदिमोन दायो माबायदि जाखो एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट इनस्टिटिउट लेभेल जोंहा इनस्टिटिउट लेभेलावहाय भेरिफिकेसननि थाखाय माबादों आरोना नायदो नै नोंथांमोना बेबायदि ओंखारबाय दे नोंथांमोना नै स्टेटासखौ नायदो एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट इनस्टिटिउट लेभेल नै आरो नैयाव थुना नायबावनोसै जोंहा भेरिफिकेसन डिटेल जोंहा इनस्टिटिउटआवहाय भेरिफाइ जाखांखाबायमोन नै नायदो नै नोंथांमोना नै नायदो भेरिफाइ बाय इनस्टिटिउट लेभेल एस खोन्थाबाय दे नोंथांमोना नायदो आरो नैबेयाव नायनोसै जोंहा माइलस्टोनावहाय थुनानै नैयाव नायदो नै जोंहा दायो आपल'ड खालामफिनबाय नालाय नोंथांमोना कलेजावहाय थांनानै इनकाम सार्टिफिकेटखौ हैफिननांगोन दै नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ हैदो आरो सारमोननो खोन्थादो नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ हैदो आरो इनकाम सार्टिफिकेटखौ दा आपल'ड खालामनायखौ हैफिननांगोन दे कलेजावहाय हैफिनबानो जाबाय माने सारमोना माने भेरिफाइ खालामगोन नोंथांमोना हैनानै दोनबानो जाबाय खोन्थाना लाबानो जाबाय मानि थाखाय भेरिफाइ जादोंमोन बेफोरखौ मानि थाखाय डिफेक्ट जादोंमोन मानि थाखाय रिजेक्ट जादोंमोन नोंथांमोना खोन्थाना लाबानो जाबाय सारमोननो हैबानो जाबाय सारमोना भेरिफाइ खालामगोन नोंथांमोना दायो एप्लिकेसनखौ माबानो थाखाय माने प्रिन्ट खालामनानै हैनांगोन नालाय नै प्रिन्ट एप्लिकेसन फर्मआवहाय थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ मोनगोन सारमोननो हैबानो जाबाय दे दायो आं बेखौ प्रिन्ट खालामनोसै प्रिन्ट खालामनो थाखाय बे प्रिन्टआव होथ'बाय प्रिन्टआव थुनायनि उनावहाय बेखौ सेभ खालामनानै दायो पेपार साइजखौ मा खालामगोन जोंहा पेपार साइजखौहाय एफर खालामगोन दै एफरहाय थुनानै आं दायो PDF सेभ खालामनोसै जिखुनु जाया मोनसे फाइलाव दोनदो मबाइलनि मोनसे फल्डाराव आं बेखौ दोनबाय दायो जोंहा बेखौ फाइलावहाय नागिरबाय मोना दे बेखौ आं प्रिन्ट आउट खालामनानै कलेजावहाय हैनो होनोसै दे नोंथांमोनाबो हैनानै भेरिफाइ खालामफिननो होबानो जाबाय माने सारमोननो इनकाम सार्टिफिकेटखौ अरिजिनेलखौ हैफिनदो दे दानि आङो भिडिअ खालामनाय समावहाय अखा हादोंमोन दे नोंथांमोनाव आं बेनिखायनो निमाहा बिबाय अखा हानायनि थाखाय साउन्ड कुवालिटिखौ मोजां खोनायासै नोंथांमोना निमाहा होदो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोनावबो बेबायदि जादोंब्ला माने बेबायदि फैदोंब्ला नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय थाबैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो मोनसे आंनिफ्राय गुरै खावलायनाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो जोंहा NSP स्कलारशिपनि नोंथांमोना आपडेट नांगौबा नोंथांमोना आं लाबोगासिनो दं दे स्कलारशिपा माब्ला हाबगोन आरो फैसाया बेसे हाबगोन नोंथांमोना लाबोगासिनो नोंथांमोना नांगौब्ला माने कमेन्ट लिरना हर दे आं भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोन खावलायहरोब्ला